औ आं थांगासिनो दङ नोङो बे सालाखाथिनि मांकि पार्कआव नेनानै थाबाय थाथ' नै आं सहैगासिनो दङ औ जागोन आच्छा बन्दुफोर मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो बे मबिला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा जानोलै आंबो मोजाङै मिथिया थानोबो हागौ गोदो गंफा गंनैल'मोन दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय बोराय बुरि बिमा बिफा उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जालाजोब्बाय जाम्बा ना बुरबक होननांगौ जाम्बा बे मेचिन बुस्थुआ बबाव हिनजाव हौवा मा बेयाव आथोन दङ नामा जाम्बा बुरबक मबाइलाव आथोन थायो नामा बेनो मोजां जोलैनि फिसा नंमारालै बियो बिनि थाखायनोथ' जों नोंखौ हिजरा होननानै गाबज्रियोलै हिजरा होननायखौ मिथिदों नोङो मा जुनारनिफ्राय फैनाय बियो गान्दा ना मैदेर बंस'नि बे नोंखौ माब्लाबा ट्रेनजों गुवाहाटिसिम लांगोन आं र' क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम ट्रेन गाखोबाय नों ब्रह्मपुत्रआव बिगुर नाय नोङो बेवहायनो हिजराफोरखौ बिसिनि आखलफोरखौ नोंनाव नै आइयो रामा आइ लाभ इउ नै रे खननानै लांबावसो नोंनि माबाखौ जाम्बालाय लेखा होननायखौनो गोदो फरायनो थिनबाबो फरायाखिसै नालायब्रा आङो ओंखायनो जेबो बुजिया गोदो दंफां सा सा गाखोलाबायनानै थाबाय फरायनांगौ समाव